खदाल लायनो थांदों बियो दुन्दिया माबा मा होनो जावनो दुन्दिया जावनो हा जावनो खदालखौबो मालायनावसो बिहरो बियो खदाल लाबोबाय ए बेयाव भिन्दिबो दंमोन भिन्दिया गैला थैजोबबाय अखाजों थाइबेंआ जावखांबाय फोनोसै एबार देरबाथाय नोंथांमोना देखायफिनगोन आंनि दुन्दिया फोनाया जागोन ना जाया फोनायनिया फोगासिनो बिथाङा फोनायानो जाथाराखै खोमालै ना माबा दै सान्थि सारनाय बायदिसो सारदों बादुलिया जावनो बानानै इयावनो फोफिनबाय नै जासिगोन आरो बे लिसुखौ सेकेन्ड टाइम थायबाय बे लिसुआ फार्स्टआव थाइनै एबा थाइदोंमोन एबार एसे बुरजा थायबाय आरोना लिसुआ दाहायावनो सोरनावबा लिसु दंबा आंखौ जानो लेंहर सेन्देल गानहोदोंमोन एबार थास' खानोसै न'आवनो मेरला थास' दं नालाय थास' बिथराय खानो आयु इदिखौ जायो जाहैबाय डेजी नोंबो जादों ना डेजियाबो जादों नै कुकि कुकि गोरलैसो नामालै बिलाय बारल'नायल' दे बिमा फिसा सेम सेम लायबावसो मालाय
disim icim kutu ada juga kayu ada gila ya hole nanti ya nunggu hanik senda आं दिसो हानो ना बे बानलु नै फिसाखौ होगोन बानलु फिसा होबाय दा इयाव लगायनोसै एसे मोजां ना दा माबा लुगैथारबाय आं जानो बानलुआ बारा रं ना आं जानो लुगैयो ओमफ्राय माबानो थाखायनो हाथाय खेनायनि थाखायनो जानो बायो आं 다시 쓰라는 뭐야? दहाय थास' ओंख्रि खादोंमोन ना बेखौ संनोसै एबार सायनोसै सायखांबाय बानलु ओमफ्राय संख्रि खाबाय आं बेयाव हालदै होबाय बेयो नाफाम थरसे होबाय आं थरनैल'खामोन थरसे होनानै बे थरसेखौ दोनसै मालाबा जानो मोनसिगोन आरो एसे आं संनाया गोथाव जादों गोथावथारलायदोंब्रा गोथाव जायाबाबो गोथाव जाला गोजा जा नाफाम मोदोमनानै बिराद गोथाव जायो मोदोमनो जानो नाफामा मोदोमनो थरसे होदोंमोन आङो आंबो दिनै आलासि जानो थांबासो माबा मोनसे होना फैसै आं हाबा जायो दाबो दिनै जोंनियाव थांनाय नङा ना फंबाय मा लाबोदों नोङो ओरैसो आरो देलाय बेखेवना नायलाय होननाया मानो फैदों ओंखाम जायो मानसिया तांतालि रांखनि तांतालिया मा होननाय जायो माने बाब्राबल' फैग्रा रांखनि आं बाब्राबो नामा इदि आथिङै माबाया नोङो ओरैनो खारनाय थाबायनाय बायदि खालामा खारगोन मालाबा मा खोनाया होननायालाय खोनायाबा मबाइल नायबाय थानां ओंख्रियाथ' मा ओंख्रि थास' बिथराय नाफाम इयो खाबाय आरो बे न'आवनो नाफाम नोंसोर मानि थाखाय रायज्लायहैदोंमोन जोंबो